गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनानै वार बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना बे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै होनो दाबाव आरो लाइक कमेन्ट शेयार खालाम। आङो भिडिअ होबाय थानो हाया, गुबुनाव थायो नालाय ना, गुबुनाव खामानि मावो नालाय, नोंथांमोना आं सिगांनिफ्रायनो फोरमायबोबाय थायो। बे चेनेला मनिटाइजेसन जानाया सिगां गोबावानो जाबायमोन आरो गुगल एडसेन्स एप्लाइ खालामनायाबो गोबावानो जाबायमोन। ओमफ्राय दा गुगल एडसेन्स पिनाबो मोनफैबाय, भेरिफाइ जाबाय एड्रेसा। नोंथांमोननि मददाव आं सानो इयुनाव आरोबाव दावगालांनो हागोन। आं गोबांखौनो बुङो, आंखौ जाय मदद होगोन आंबो नोंथांखौ मदद होगोन। जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आंबो नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामगोन। नोंथांमोना जाबायदि आंनो मदद होबाय, आं आरो मा गोसोजों माने नोंथांमोननो साबायखर बावनो। जियानो जादोला नोंथांमोना जाबायदि सापर्ट होदों बेफोरबायदिनो होलांबाय था, आंबो नोंथांमोनखौ सापर्ट होगोन। नोंथांमोननि चेनेलखौबो आं सिगांनिफ्राय बुंबोबाय थादों नङा होमबा? जायफोर बुंहरो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होयो आरो कमिउनिटि टेबाव एखमबा आं शेयार खालामनानै होयो। जायफोरा माने साबस्क्राइब खालामना जेनेबा आंखौ मदद होयो, नोंथांमोनखौ अराय सम आंबो नोंथांमोनखौ मा होनो मदद होबाय थागोन। ओरैनोथ' सिगां बुंदोंमोन आङो ना, माबा मोनसे इउटुबनि गेजेरजों मेसेज होनो सानो नङा होमबा? मेसेज होबाय थागोन बेफोरबायदिनो। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा, आंनि भिडिअ माबाफोर गोरोन्थि जालांबा नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। आं नेक्स्टआव मेथाइ रोजाबनाय, हिन्जाव गारांजों मेथाइ रोजाबनाय नोंथांमोननो लाबोगासिनो दङ, नेनानै थादो।